जोंहा नै आलारि बाथि फोजोंजेनबाय मोनाबासो आराम नुगौमोन जोंजोब्बाय दा 20 जनबासो जागोन बयबो गाखो राउन्डखौ बयबो मोजाङै नै जोंहा सालथेयाबो साफायबाय दं नों मा नाममोनलाय सिनेल नामा देलाय सिनेल गैयालै उनाव सिनेल गैया माथो सिनेल दं ओरै फैबाव ओरै जाबाव नै आयौ नों फैदो ओरै गेलेनो आदाखौ लिंहरदो सिगां आलाय आर'नाइखौ माबाया एसे बुरजा मानसिफोरनो खामनांगौ गैबावा आर'नाइखौ सोर सोगोन आदैया सोगोन ना किलायरा भिडिअ सनमान लाफैदो बेखौ सोरबा सुयोबा जाबथिंनालाय आं सोरबा सुयोबा आखाइ थिया ओमफ्राय नोङो ओरै सोखांबाथाय नों फैदो बे आदैया मदद होसिगोन आं ओरै फैसिगोन मेथाइ रोजाबग्रा थानानै दामाबा बोरै जानो थिंथिं थांनाङा जोंहा गाहाय आफादगिरिया दिनैनि फिरफिलाखौ बिरहोगोन जोंहा गाहायालासे बे जानानै दङ सिथाब जोब्बाय मानाव गेदेर गागि आफादनि सिगांग्रो गोथार थानसालिखौ आलारि बाथि फोजोंग्रोनो हानाय गाहाय लोगो आफा आरो लोगोसे जोंहा माइनाव आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो लोगोसे जोंहा जोंनि गामिनि गागि आफादनि माखासे जोंहा बोसोनगिरि आरो लोगोसे जोंहा बायदि बायदि बिफानाव थानाय दिनैहाय जेनेबा दिनैनि बे जोंनि 2025 जेनेबा दिनैहाय नैथि मंगलबार बा जोंनि बाथौनि गोथार दिनैनि सान नङा होमबा बाथौ गोथार सान दिनै बेयावहाय फिरफिला बिलाइ बा फिरफिलानि दिनैनि हाबाफारिखौ जेनेबा हरखाबै दासो मिन्थिब्रबनाय बायदि जाबाय जेनेबा जोंखौनो लाइमोनखौनो सामलायलांनो फैनायलाय आं बेयावहाय एसे गोनो गोथो मोनदों जाहाथे जोंनि लाइमोननि दिनैनि बे सामलायलांनायाव बा दिनैनि नैथि मंगलबार सामलायलांनायावहाय फोरबो सामलायलांनायाव माबा मोनसे गोनां गोनांथि जायोब्ला आं सिगाङावनो जोंनि गामिनि गासै गेदेर उन्दै बिथांमोननिसिम निमाहा बिग्रोनाय थाखाबाय दा मिडियाफोरनो एसे सिगां खबर होनांगौमोन जाहाथे बिथांमोनाबो माबा मोनसे उसुबिदायावहाय खालामनो हायासैदां दा बेनिखायनो गेना गोरोन्थि जालांखागोन आं बेखौ सानबाय थेवबो निमाहा होलायगोन होननानै आं गोसो गोरबोनिफ्राय आरज खालामनाय थाबाय दा जोंहा दिनैनि बे जोंनि दा गोथार जोंनि फिरफिला बाथौनि फिरफिलाखौ जाहाथे बिरहोनाय समाव बयबो सिरिबाङैनो जयैनो जोबजासिम थागोन लाइमोननि नेहाथारि जानानै आं खावलायनाय थाबाय मानो होनोब्ला जोबजासे आरामैनो जेनेबा आरज खालामनो आं गुरै खावलायनाय हरनाय थाबाय दा जोंहा खामानि होगिरिया जाहाथे खामानिखौ होनो हासिगोन आरो हरखाबै जोंहा ओरै आलासिखौबो जोंहा फिरफिलाखौ उरायहोनो जोंहा गोथारि गाहाय आफाखौनो जोङो दिनैनि फिरफिलाखौ उरायनो थाखाय जों माबानाय थाबाय मा होनोबा खावलायनाय थाबाय आरो लोगोसे जोङो दिनै जेनेबा आलासिखौ लिंहैनाय आरो ओरै आलासिखौ लिंहैनो थाखाय
मुखुब जाजोबनाय जाबाय बेनिखायनो गासिबो बिमा होनायजों दा जोंहा खामानिगिरिया खामानिखौ होनानै खामानिखौ होना खोमा ना केरेटसो नुदों ना केरेट गेलेगिरिया जोंहा गेलेनानै खामानिगिरिया खामानि होनानै जाहाथे खामानिखौ होनो हासिगोन आं बेखौ गुरै खावलायनाय थाबाय साग्रिद जा आथिं गाजब आथिं गाग्ला आथिं गाजब दायो जोंहा गागिनिनो आथिं गाग्ला खावलायनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय सार दिनैनि फिरफिला बेलेगनि टाइमा जाबायबा नोंथाङा आलासिखौ खावलायबावगोन इरुन हासिगोन मानिजाथाव 1 नं बारसिगिबारि गामिनि दिनैनि फिरफिला गोथार बाथौ सान नैथि मंगलबारनि फिरफिला बिरनायनि हाबाफारियाथ' टाइम बायदि जाबाय दायो फिरफिलाखौ बिरहोनो हासिगोन आं फिरफिलाखौ बिरहोनो हागोन होननानै खावलायनो थाखाय बिबानखौ गथायनाय बिदिबा सार आलासिखौ खावलायनोसै आर'नाइ बिदियाव बाहायजाग्रा नङालै बेयो ओरैनो माबायाव सावनायसो दै गैया दाथ' मेसेज सोर लांनो नागिरलै आगराइखौ बारा बोनांला बेखौ गेवलांगासिनो दङ बेखौ गोलाव बानाय दिनैनि गोथार मंगलबार नैथि मंगलबार सानाव थामजिखौ जरावनै आफा जोंनि 1 नम्बर बारसिगि बारिनि जोंहा मानाव गिदिर आफादनि आफादगिरि गैया नेहाथारि गैया आरो जोंहा बे गायगिरि गैया आरो जोंहा लाइमोननि आफादगिरि नेहाथारि आरो माइनावबादिनि आफादगिरि नेहाथारि आरो जिदोंहाय गायसनजानाय आसारि आरो जोंहा बोसोनगिरि बोसोराम नै आफा दिनैनि गोथार सानाव गासिबो रायजो राजा ज' जानानै दिनै फिरफिला बिरहोनायाव जाहाथे मोजां सोलिलांनानै बोर सारसा जोंहा बे मोनबा फोरबोआव बिरहोबाय थायो आरो मोजां सोलिलांनो हानायनि बोर सारसर आफा आरो बे बार अखांखौ जोंहा बछरे बे जोंहा मासिक मास जोंहा बे फोरबोखौ फालिबाय थायो आं आरो मा बुंगोन जोंहा आसारिया दसे फोरमायना हरदो
आं बिनिफ्राय खुलुमबाय सिबिबाय दै बैखौ एसे बोना होबाव नोंथां मोनसेयाव हगारबाय थाथ' ओइ गांसो एसे मोजां बोनांगोन बेखौ नागारबाय थाखा एगारजोबखायखौ बेखौ नागारजोब बेखौ बोनांला बेखौ नागारल' हरबाय थादो जाबाय दे 자, 아이칭 다져 필필라고 마늘. नांखाबाय नामा खावलायहरनो सानबाय दा जोंहा जोंनिनो गामिनिनो बेटारि आसारि बिथाङा जाहाथे दिनैनि खेला गेलेनाय गोदान खेला गेलेनाय आरो दिनैनि नैथि मंगलबारनि बागै जाहाथे बोसोन होलांगोन आं बेखौ जोङो खावलायनो खुलुमबाय गिबियाव मानव गेदेर दैनि बे गोथार बाथौ सान एबा मागो दाननि नैथि मंगलबार गिबि हाबाफारि फेस्ला जों बे गोथार हाबाफारिखौ खुंलांनाय लाइमोन आफादनि आफादगिरि नेहाथारि लोगोसे आरो दिनैनि गोथार फेस्लाखौ बिरहोनो हानाय जोंनिनो गामि गाहाय दुर्गे आफा लोगोसे जोंनि गामिनि गुबुन गुबुन बिबान लानानै गामिखौ दैदेननो हानाय मिथिंगिरिफोरजों लोगोसे गासै सिबियारि आफाद बे समाव आं गोलाव बुंनो सानाखै गिबियावनो फेस्लानि बागै बा दिनैनि बे गोथार सानाव फेस्लाखौ मानो बिरहोनाय जायो बिनि बागै एसे बुंनानै फोजोबगोन बेहाय बायदि गेना गोरोन्थि जायोब्ला सिगाङावनो आफा इसोर बोराइ बाथौनि सायाव निमाहा बिनानै गासै आफामोननिसिम निमाहा बिग्रोनाय थाबाय फेस्लानि ओंथिखौ जों गोबां समाव सावरायबायानो थायो आरो जोंहा बोसोराव मोनबा फोरबो थायो बे मोनबा फोरबोआव जोङो फोरबो मोनफ्रोमबो फेस्ला बिरहोनानै फेस्लानि बागै जों सावरायबाय थायो बे ओंथिफोरखौ आरो बिजाबाव रोखा रोखा लिरनाय दं बेवहाय आं बेखौ गोलाव बुंनो सानासै जियानो जा दिनै जोंहा मोनबा फोरबोनि अनगायै दिनैदि मोनसे हाबाफारि लानानै फेस्ला बिरहोबावदों बियो मा हयथ' बांसिनानो मिथिगौब्लाबो खायसेया मिथिया
दा बे जाहैबाय जोंनि बाथौ धोरोमनि मोनसे गोग्गानो गोनां सान बायदि जायखौ जोङो बाथौ धोरोमारि हिसाबै बा बर' हारिनिनो मोनसे सिनायथि हिसाबै दिनैनि सानाव जोङो भारत सरकार बा आसाम सरकारनिफ्राय जोंनोबो मोनसे धोरोमारि हिसाबै बन्द सान सरकारनिफ्राय होनांगौ बा जों मोननांगौ होननानै दुलाराय बाथौ गौथुमा दाबि खालामबाय थानायनि उनाव बेखौ जोङो सरकारनिफ्राय बिख'नानै मोनदों। जेरैहाय गुबुन धोरोमारिफोरा खृष्टान धोरोमफोरनि बर'दिन बिथांमोना गोथार सान मोनसे दं। बिसोरनि बे गोथार सानाव सारा भारतआवनो फ्राय अफिस बायदिसिनाफ्रा स्कुल कलेजफ्रा बन्द जायो। हिन्दु धोरोमनि जेरै दुर्गा फुजा, लोखि फुजा, कालि फुजा बेफोराव अफिस बायदिसिनाफोरा फरायसालिफ्रा बायदि बायदि मावख'फोरा बन्द थायो। बेखौ जों बयबो मानिनो गोनां जायो। थिग बेबायदिनो जों बाथौ धोरोमारियाबो मोनसे जोंनि धोरोमनि मुङाव सरकारनिफ्राय जोंनो होनांगौ बेबायदि मोनसे बन्द सान जोंहाबो नोगोरारि हिसाबै बे मोन्थायखौ जोंनो होनांगौ होननानै बिनायाव सरकारा जोंनो होदों जाहैबाय बेखौ। दा बेखौ जोङो मोनसे गुबुनफोरनि बायदि जेनेबा दिनै बर'दिनखौ बुंनांगोन बिथांमोना डिसेम्बर दाननि थि मोनसे थारिखआव जायो, 25 थारिखआव जेब्लाबो जायो। जेनेबा बे मोनसे बिसोरनिया जिसु ख्रिस्ट'नि जोनोम जानाय सान नालाय बेखौ मानियो नालाय बै साना बै समाव डिसेम्बर दाननि 25 थारिखआव जादों। बेवहाय बे सानखौ लादों बिथांमोना। आरो जोंनिया मोनसे थि बेबायदि थिखानाय थारिख गैया। बियो जिखुनु मागो दाननि बोसोरनि मादाव मागो दाना खनसे फैयो। बे मागो दाननि सेकेन्ड मंगलबार अर्थात नैथि मंगलबार। हमनानै ला देग्लायनि मागो दाना गिबि 1 थारिखआ जागायदोंमोन बुधबार सानाव। बुधबारनिफ्राय लानानै बिस्थिबार शुक्रबार साननानै गेजेराव खनसे मंगलबार थांबाय नङा होमबा? बे सेथि मंगलबार जाबाय। बियो जों दाखालि जोंनि रुफाथि मायथाइ फोरबो खुंनाय हाग्राजुलि बियाबनि बे जोबथा सानथामनि मादाव मंगलबार गोलैदोंमोन। बे मंगलबारा सेथि सान जादों मागो दाननि। बेनिफ्राय लानानै दिनै नैथि मंगलबार, मागो दाननि खननै मंगलबार जाबाय दिनै। दा बेखौ जोङो बे नैथि मंगलबाराव लानाय जायो। हमनानै ला गिबि साना जुदि मंगलबारावनो 1 थारिख जागायदोंमोनब्ला मागो दाना बिनि नेक्स्टआव सप्तासेनि मादावनो नैथि मंगलबार जागौमोन, 8 दिनावनो बेबायदि जागौमोन आरो हयथ' मागो दाननि 8 थारिखआव गोलैगोन। दिनै मागो दाननि बेसे जाखो 18सो गोलैबाय नामाथाय? जे आं थारिखखौ बांलानिखौ बावबाय, जोंनि जेनेबा इंराजिनि 28 थारिख। दा दिनै बे हिसाबै जों बेखौ बाथौ धोरोमनि मोनसे गोथार सान हिसाबै गनायनानै लादों बा सरकारा जोंखौ गनायथि होदों, जोंनो मोन्थायखौ होदों। बे हिसाबैनो जों दिनै बेखौ सारा आसामाव गोहोम खोलैनो थाखाय बा मोनथिसार होनो थाखाय जों मोनफ्रोमबो सानाव दिनै बे बोसोरफ्रोमबो दिनैनि बे गोथार बाथौ सान बेबायदि जुदि मागो दाननि नैथि मंगलबार फैयोबा जों बेखौ फालिबाय थानांगोन। सरकारा जाहाथे नंमारगौ बिथांमोना जों मोनसे फालिमारो। बाथौ धोरोमा मोनसे गोथार धोरोम। बर' हारिया मोनसे हारि हिसाबै खौसेथि दं, बेखौ जाहाथे मिन्थि मोनो। दा बेनिखाय जोंखौ मिरु गौथुमनिफ्राय नारसिनदों। जों दासो गोदानै बारा गोबाव जायाखै नालाय बेखौ बयबो मिन्थिसारनाय हिसाबै गामि गामि आनसलिकफोराव डिस्ट्रिक्टआव जेरावखि जाया जोङो माने जेराव बाथौआरिफोर दं बिथांमोना सोरबा गुबुन खान्थिजों बावनाय बाथौ धोरोमारिबाबो जेरै जोंनियाव गोबां बाथौ खान्थिजों बावनाय दंसै, मंग बाथौबाबो सिजौ गायोबाबो आसार खान्थिफ्रा नेम निथिफ्रा एसे बेलेग बेलेग। जेरै जों मिथिनो मोनो गोदोआव बांसिनानो गाहायै बोलिखौनो बावोमोन। बेनिफ्राय दिनै फोसाबनाय बेलायाव जोंनि बिबारजों बावनाय फैदों। बिबारजों बावनायावनो गोबां दिनै सोरबा दौदिनि जाखांग्रा, सोरबा बेबायदिनो आलारि बाथि फोजोङै गोबांथार जोंनि बाथौ धोरोमा खान्थिफोर दं। थेवबो बे जेसेबांनाखि बाथौ सिजौ गायनानै बाथौ मुंजों इसोर गाबज्रिनाय बे जेसेबां बाथौआरिफोर दं बिथांमोनखौ बेबायदि फाराग लाखियालासे दिनैनि सानाव
बे गोथार बाथौ सानखौ फालिनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमा खावलायदों आरो बेबायदिनो जोङो जोंनि बाथौ धोरोमनि खौसेथिखौ दिन्थिनो थाखाय सरकारनि सेराव गोहोम खोलैनो थाखाय बर' माहारिनि गेजेराव गोहोम खोलैनो थाखाय बेखौ मोनफ्रोमबो बोसोराव बे मागो दाननि नैथि मंगलबार सानाव फालिनो थाखाय जोंखौ खावलायदों। दा बे हिसाबैनो जोङो दा गोदान हिसाबै ग्रोम ग्रोम बयबो ओंखारनांगौ, बयबो बाहागो लानांगौ। दिनै गुबुन गुबुन आनसलिकफोराव गुबुन गुबुन जिल्लाफोराव बेबायदि मोनसे गोथार हाबाफारि लादों। जोंनि दाखालि रुपाथि मायथाइनि बायदि हान्जा सुरनाय दिनै जोंनियाबो सनितपुर जिल्लाया थेलामारानो गोलैयो नामा दरमारि होननाय मोनसे गामि सिङाव थानसालियाव बिदि माबाखौ हाबाफारिखौ लानाय जादों। बेयाव दिनै हयथ' दहायनो जागायबाय हान्जा सुरनाय गामियारिनिफ्रायबो लेंहरदोंमोन। जोंनि गामि जोंनि हुराजुलिनिफ्राय बांसिनानो गामियारिया थांनाय जायासै, आनसलिकआ मोजां गामियारिखौ खावलायनो थाखाय। थेवबो जायफोरा गोसो गुदुं बिथांमोना थांबाय। बेबायदिनो गुबुन गुबुन जिल्लाफ्राव सिमोन साफ्रियावबो दिनै लादों। बिथांमोनाबो आं न'खरनि आलासिजों रायज्लायहरनो खोन्थाहरदों दिनै बिथांमोनाबो गामिफ्राव थांजोबगोन बियाबनि थानसालियाव। जोंनाबो बियाबनि थानसालियाव लिंहरदोंमोन, हानजा सुराबाबो माने बेबायदि फिरफिला बिर होगोन। दा जोंनि धोरोम नुजाथि हैनो हायासै। दा जियानो जाया आं गोलाव बुंनो सानासै, गोथार बाथौ सान मानो फालिखो बिनि आं जि एसे मिथिबाय ओंथिखौ बेखौनो बुंफिनबाय। बेनिफ्राय साननो हागौ जोंना माथो बेजों मोनबा फोरबो होनाया 6था जाबाय नङा होमबा? बेखौ जोङो बैबायदि मोनसे गाहाय फालिना फुजिनाय फोरबो माबा मोनसे बिदि लानाय जायाखै। बेखौ जों मोनसे गोथार सान हिसाबै आलादा लानाय जादों। बेखौ फोरबोआव दाजाबनाय जायाखै। थेवबो जों बेखौ फोरबोखौनो बुंनाय जायो। आरो बेनि अनगायैबो जोंहा मोनसे दंबावो, बेखौ जोङो गामियारियाव बांसिन मानिनाय जाया। जोंनि मोनसे बाथौ धोरोमारि गौथुम जिल्ला आफाद दानाय बे दाजेननाय मोनसे सान दंबावो, बेखौबो जों फालिनाय जायो। बे जाबाय मोनसे थि थारिख दं। बेयो बोसोरनि मे दाननि 16 अक्ट'आव एबा 16 थारिखआव बेखौ मानिनाय जायो। बेखौ आनसलिकफ्रा मानियो, जिल्लायाव मानियो, मिरुआव मानियो। दा जोंनि गामियारिफ्राव बांसिनै बेखौ मानिनाय जाथ'वाखै। जियानो जाया बेजों जोंहा बोसोराव गासै 6था फालिनांगौ मोनसे हाबाफारि दं। मोनबा फोरबोनि अनगायै बे मोननैया एसे उफेरा हिसाबै हाबदेरदों आरो जोंनाव। दा जियानो जाया दिनै बे गोथार सान एबा नैथि मंगलबार बेनि बागै आं बेखिनिखौनो बुंबाय। दा जोंहा दिनैनि हाबाफारि जागायनाया गोबां लेट जाखाबाय। बे समा हयथ' जोंखौ नेनानै थायाखै, बारलांगासिनो दं। बेयावहाय आं गोलाव खालामला, बेखिनिखौ बुंबाय। बुंनानै फोजोबनायजों लोगोसे उननि हाबाफारि जोंहा गोथैसि बावनाय रुंसारिफोरखौ मान खालामनाय बे हाबाफारियाव जाहाथे बे हाबाफारि जोबखांनायनि उनाव बयबो बाहागो लागोन आंनि बिबुंथिनि गेजेरजों खावलायखाबाय। आरो बेखिनियावनो आंनि दाय गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिबावनानै बे फिरफिलानि बागै बुंथिनायखौ बेखौनो फोजोबनाय जाबाय। सुंद'यैबाबो नैथि मंगलबार साननि नैथि मंगलबारनि बागै जोंहा दसेब्लाबो बुंनानै जाहाथे मिथिहोनायनि थाखाय आरो जोंहा आं लाइमोननि जानानै बिथांखौ रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। लोगोसे दा जोंहा बयबो बिदिनो फिरफिला बिरहोनाय बा जोंहा आर'जफ्राव फैनानै जाहाथे रोङिफोरखौ जाहाथे सोलोंना लायो बा गोसोआव लायो, आं बेखौ बेबायदि खावलायनाय थाबाय। दा जोंहा खामानिगिरिया खामानिखौ होनानै जाहाथे फोजोबनो हासिगौ, आं बेखौ खावलायनाय थाबाय। साग्रिद जा, आथिं गाजब, गासिखौबो फिरफिलाखौ फारसे गिदिंनानै मान होनानै ओंखारलांनो थाखाय खावलायनाय जाबाय। दे लागाव। जय बाथौ गोथार साननि जय गोथार बाथौ साननि जय। जों सिबिगोन बाथौ धोरोम, बाथौ धोरोम, बाथौ धोरोम, जों सिबिगोन बाथौ धोरोम, बाथौ धोरोम, बाथौ धोरोम। जय बोराइ बाथौनि जय। थाइगिर खङा खंबा, खंबा खंबा, सिजौ सिरि सिरिबा, सिरिबा सिरिबा, सिफुं गुदुं गुदुंबा, गुदुंबा गुदुंबा। जय बोराइ बाथौनि जय।
जय सेनां बारसिबारि गामिनि जय जय गोथार बाथौ साननि जय जय बोराइ बाथौनि जय बोराइ बाथौनि जय बोराइ बाथौनि खावनो नागिरदों नामा